Hello guys, welcome back to my YouTube channel. जोंहा Artist-Elisha boro बिथाङा स्टेजआव गाखोबाय दा बिथाङा मेथाइ खनसिगोन नोंथांमोना खननायखौ खोनासंलांबाय थादो जोबजासिम नायलांबाय थादो मिलौदो गारांजों मेथाइ खननाय जोबनायाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबा फल' खालामनो दाबा कीबोर्डरखौ অকমান বঢ়াই দিব দাদা कीबोर्डৰটা আৰু অকমান বঢ়াব मेथाइनि मुङा जादों gwrlwi Bilai खोनादोंना gwrlwi Bilai सिपि अखा हानायजों दे मोसा बयबो दायो मेथाइ खनसिगोन बिथाङा দাদা कीबोर्डটো বঢ়াই দিব जोंनि एसे टेक्निकल प्रब्लेम जादों रायजोफोर बुजिदोंना Thank you.
Thank you. गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय बयबो मोजाङैनो दंना रायजोफोर वाव फुल एनार्जि बयबो जोबजासिम मोसानांगौ दे जोबजासिम मोसागोन ना बयबो सेंग्राफोर बरिया जाय बैसागु बोथोरनि बरिया बयबो खेबसे बेखौ नांगोन
जागोन आरो ना जादों बरिया मा जादों खालामगोन दा हा खनसे ना दे खनदो खनदो जायखौलाय माथो